भावरागुरिनि खोला घनापारा गामियाव प्राय 20 न'खर दिनै जोंनि दोलोआव हाबफैदों आरो बिथांमोना जोंखौ लेंहरनानै स'इसायै हाबदों। हाबनायनि कारनानो जाबाय जे थांनाय 17 बोसोर आरो 4.5 बोसोर बिथांमोना बेखौ बुंदों जे 4.5 बोसोराव इउपिपिएलनि सरकार थानाय समाव जों बाय सान्थि मोनदों, निरापत्ता मोनदों, अधिकार मोनदों आरो मावनो दांनो मोजाङै हादों आरो जोंनि गामि ओनसोलाव एसे जौगादों आरो मन्दिर मस्जिदनि थाखाय आलारि सोरांनि जे बिथांखि बेनि गेजेरजों 2 लाख थाखा रां मन्दिरखौ थिक खालामनो थाखाय अनसुंथाइ हरदों। बेनि थाखायबो बिथांमोना बाख्नायदों आरो जोंनि दानि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि खामानि मावनाय, बिथांनि जे लिडारशिप होनाय जे 4.5 बोसोराव जेबाव खुनु गन्दगल गैया, गासिबो हारि माहारिफ्रा खौसेथियै जे थानो हादों, मिलायलायदों, रायलायलायदों, बेखौनो नोजोर बोनानै बिथांमोना दिनै इउपिपिएलखौनो आबार नैबे इलेक्सनाव सरकार दाहोनायनि मोनसे साननानै बिथांमोना दिनै दले बले जोंनि दोलोआव हाबफैदों। दिनै बेयावल' नङा, फ्राय दिनै 2-3सो प्रग्राम खालामदों जों, खालि जयनिं हाबाफारि आरो नैबे खैदिनावबो एसे एनै थानायखौ गासैबो जोंनाव फैनो नागिरनाय बा फैनो साननाय रायजो राजाखौ जों इउपिपिएलआव लागोन आरो ज'ज'यै जों खामानि मावगोन। नुनो मोनबावदों बेवहाय नोंथांमोनहा मानो चेक होफैदों? जे आलारि सोरां बिथांखिनि चेक होदों। बेयाव घनापारायाव कालि मन्दिर दङ, बेयाव बेखौ होनाय जाबाय आरो बेजोंनो लोगोसे रायजो राजाफ्रा मोजां मोननानै आरो 20 न'खरा जोंना दिनै दोलोआव हाबफैदों ज' खामानि मावनो होननानै। दा जोङो जोबोद सक्तिशालि जानानै दङ इउपिपिएलआ। बेयाव गुबुन हारि माहारिफ्रा दिनै बुंदों जे इउपिपिएलखौनो सरकाराव लाबोबावनांगौ आरो गमामायैनो बे फैगोन आरो जागोन।